खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि केकेलाइ बड' रादाबनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै समबार बाराय 27 अक्ट' नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै हो। नोंथांमोननि थुलुंगा होनायजों बेबायदिनो रादाब लाबोबाय थानो बोलो मोननाय बायदि दिनैनि गाहाय रादाबाव जोङो मोननो हागोन। जोंनि आसाम रायजोनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। हायद्राबाद एफसि फुटबल गेलेग्रा हानजाया आसाम रायजोनि फुटबल गेलेनायाव रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ 29 अक्ट'निफ्राय लानानै 1 जुलाइसिमनि गेजेरावहाय सायख'नाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेवहाय 15 बोसोरनि उन्दै गथ'फोरखौ सायख'नाय जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला 2008 आरो 2009 मायथाइयाव जोनोम जानाय जानो गोनां जागोन आरो मोनसे स्टेपनिया जादों 2005 आरो 2006 मायथाइयाव जोनोम जानो नांगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे फाइनाल सायख'नायखौ 1 जुलाइयाव लानाय जादों आरो बे सायख'नाय हाबाफारिखौहाय क'क्राझारनि बागानसालि केडिएस फिल्डआवहाय लानाय जादों आरो बे बादायलायनायाव बाहागो लाग्रा सुबुंफोरा पासपर्ट साइज गांनै फट' लांनांगोन आरो डेट अफ बार्थ सार्टिफिकेट लांनांगोन। एज प्रुफ सार्टिफिकेट नांगौ होननानै बिथांमोना फोरमायदों आरो मोजांथार जुदि खबर लानो मिथिनो लुबैदोंब्ला दैमालु बसुमतारिनि नैबे मबाइल नाम्बारावहाय खौरां लाहरनो हागोन। 887673 नाम्बार बे नाम्बाराव आरो बेजों लोगोसे दानसोरां बसुमतारिनिबो जामबुं नाम्बार दं, बेयावबो खबर लाहरनो हागोन। 7086745572 बे नाम्बाराव खौरां लानानै गासैबो डिटेल्सखौ मिथिनो मोननाय जागोन। आरोबाव मोनसे जोंनि आसाम रायजोनि थाखाय गोजोनथाव खौरां। जोंनि बर'नि बिसा नबजित नार्जारिया डेन्स इन्डिया डेन्स लिटिल मास्टार सिजन 5आव देरहासार जानो हाबोबाय। रायजो राजाफोरनि मदद होनाय आरो नबजित नार्जारिनि गोब्राबथार नाजानायजों जाफुंसार जानो हाबाय। बेजों लोगोसे बर'फोरनि आरो जोंनि आसाम रायजोनि थाखाय मोनसे देरगाथाव खौरां। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला साथामबो जोंनि आसाम रायजोनि सुबुङानो देरहासार जानानै गासैबो ट्रफिखौ लाबोनो हानाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। नबजित नार्जारिया 10 लाख रांजों लोगोसे गल्ड कालारनि मोनसे ट्रफिखौ मोनबोनो हाबाय। आपन फिगुआ फार्स्ट रान आप जानानै 3 लाख रां आरो रुफानि ट्रफि मोनबोनो हाबाय आरो आयदश्रीया सेकेन्ड रान आप जानानै 2 लाख रां आरो रुफानि ट्रफिखौ मोनबोनो हाबाय। बेयो जोंनि आसाम रायजोनि थाखाय मोनसे देरगाथाव बाथ्रा। आंनि केकेलाइ बड' रादाबनिफ्राय गासैबो रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजोंहाय गोबां गोजोननाय जासिहरनाय थाबाय बिथांमोनखौ देरहासार जाहोनायनि थाखाय आरो नबजित नार्जारि आरो आपन फिगु आयदश्री साथामखौबो केकेलाइ बड' रादाबनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। आफादा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बेबायदि बुंदों, प्रमद बर'आ जोंनि बर' हारिनि बिफा नङा, गासै बर'नि दुखु दाहाफोरखौहाय सुस्रांजोबनो आरो गासै डिसिसना बिनि डिसिसनजों जाजोबनो हाया होननानै बिथांमोनहा बुंदों। बिथाङा दिनै बर' हारिनि खोथा बुंनानै लाब गैया होननानै बुंदों आरो बनसु आफादा गोजोननाय मोननाय फोरमायदों। कार्तिक बिथांनि बुंनाय बाथ्राखौ उमेश कार्तिक बिथाङा बेबायदि बुंदों, 2024 मायथाइयावहाय एमपि इलेक्सननि उनावहाय गासै जोंनि भारत रायजोआवहाय 50था रायजो खालामनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा बुंदों जुदि अरुणाचल प्रदेशआ 2010-11 मायथाइनि हिसाब बायदियै गासै 12 लाखल' सुबुं दङ, नाथाय दिनैहाय जोंनि आसामावहाय 32 लाखनिबो बारा बर'फोर दङ। बर'फोरा रायजो मोननायनि मोनसे क्राइटेरिया दङ होननानै बिथांमोनहा बुंदों आरो बिथांमोनहा बेबायदि बुंबावदों गासै फुल एन्ड फाइनाल कमप्रिहेन्सिभ बिथांमोननि मोनसे पार्टिनि थाखायल', नाथाय जोंनि बर' रायजोनि थाखाय नङा। बिनिखायनो जोंहा दिनै बर' रायजो मोननांगौनि क्राइटेरिया दङ होननानै बिनि थाखायनो बिथांमोनहा दिनै बे बनसु आफादखौ जोनोम होदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा मिथिहोदों। हरखाबै दिसपुर थानायावहाय एफआइआर होदों। बे एफआइआरखौ एमएलए उथुल बराया होदों। थाइजौ बिथाइ खावनायनि थाखाय बिथाङा तेजपुर थानायावहाय एजाहार होनाय जादों। उनाव नायबिजिरनानै सुभाष मुंनि सासे सुबुंखौ मोननाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा तेजपुर थानानि पुलिसफोरा बे सुभाषखौ एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों।
उदालगुरि आबसुनि दैदेननायावहाय 28 जुन मंगलबार खालि उदालगुरि जौमा अडिटरियाम हलावहाय UPSC, APSC, IAPC एग्जाम ओरिएन्टेसन लानाय जादों। बिनिखायनो BA लास्ट सेमिस्टाराव फरायनाय आरो BA पास जानाय आरो गोजौ थाखोआव फरायनाय गासै फरायसाफोरखौ बाहागो लानो थाखाय उदालगुरि आबसुआ बयखौबो खावलायहरदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।